media friends no ani khakam tei Hojagiri ni jotono ani bwkhaktwi khakam tei TTAADC habon bote khakam ya pharo जों दिनै अरो प्रेस मिट दिमानि अपान्दाव दंगो जोंनि TTAADC हाबांनि स्पोर्ट्स एन्ड युथ एफेयार्स बेदेकनि नायकल दंनाय जोंनि एडिसन सिउ तै खरसा दङ जोंनि स्पोर्ट्स डिपार्टमेन्टनि जोंनि बरमरा प्रिन्सिपल अफिसार जों दिनै गाव जागाव साग्लायनो थाङै दङ दाख्लै बिसिनि जोंनि फुटबल थोंख्रोंनां बागै कायसा कक्तमा गाहाम फाइनाय तालनि बिसिं पहिला सप्ताहनि बिसिंगो कायसा जोंनि TTAADC सुपार लीग khwlaijaknai और सुपार लीग जोंनि ADC आम जोंनि जत फुटबल हामजगी तंनाय एबा थंगै तंनाय जोंनि युथ संनि बागै कायसा सेब्रेजागै दंगो ताई अमचिनी बुबाग्रानि नायकल फांते जोंनि ऑनरेबल CM नि तिदिल मुंबाय जोंनि युथ ड्रग नि बागै स्पेशली जोंनि सुपार लीग चेना थाङै दंगो आबन बागै जोंनि जे फुटबल थंगै तंनाय जोंनि थोंख्रोंनांनो नरक दियार इंदी तै जोंनि जागो टोटल डिस्ट्रिक्ट वाइज जों टीम्स नामै टोटल जोंनि 10टा टीम तंनाय जत टीमो 20 जना प्लेयर्स जोंनाय अब जोंनि डिस्ट्रिक्ट वाइज जेफ्रो प्लेयर चूज खायनाय आप्रो ब्रक जोंनि कायसा कमिटी सामजा तंनाय मैनेजमेंट कमिटी आरो बिसोर जोंनि जे स्पोर्ट्स नि एक्सपर्ट रक फायनाय फातार हानि बरक थाङै प्लेयर सेलेक्ट लायनाय 20 जनानि बिसिंगो जे 16 जना तंनाय आबंगे जागानि जोंनि खवाइ डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो ना बरक नि परमानेंट एड्रेस जों नांनाय ताई सिपाइ जलांग थं गुमोतिं थं जत डिस्ट्रिक्ट नि न जानि एरिया वो परमानेंट एड्रेस नानी नांनाय ते खरक बरि हांके बरक हायर नाहानानि कायसा ऑप्शन दंगो जेकुनु जागानि फन बरक ते 4 जन के बरक नाहि माननाय ते चिनि फाइनल जे कप्लाइंग नाय बरन बागै 5 लाख फर्स्ट प्राइज दंनाय ते रानर रनि बागै हांके 3 लाख दंनाय ते सेमीफाइनल जे जरा सगैनाय एबा हारिनाय बंबांके 1 लाख दंनाय बेस्ट स्कोरर नि बागै 50,000 बेस्ट गोलकीपर नि बागै 50,000 दंनाय ते ओमा हाकेन जे थंगै दंनाय चिनि जत प्लेयर्स न बरो ऑनरियम मंथली 8,000 खलाय बरो माने थांनाय बरो कंटिन्यूअसली बरो 3 मंथ्स थांनाय ओ खेला और 3 मंथ्स बरो प्रति मास बरो 8,000 के प्लेयर्स माने थांनाय अबका कि जत ADC एरिया नि बलक दा थुपैना चिनि जत ADC एरिया व जे तंनाय बरो ओवर पार्टिसिपेट खलायनाय ताई जे डिस्ट्रिक्ट वाइज टीम सामने माने आबो के बरक जान डिस्ट्रिक्ट आ टीम थंनाय आ डिस्ट्रिक्ट टीम थंनान बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स प्रूफ नि बागै बरक रिनाय मारिनाय गाबो 28 नि बिसिङ न बरनि सेलेक्ट बो पाइनाय ओ मंथ नि आबो चिनि जे जत जुनाले जे ड्यू थ्रुतै एबा चिनि आरो ऑनरेबल चेयरमैन JDC नि बंगनि लीडरशिप एकला आरो टीम कायसा मैनेजमेंट कमिटी khwlaijaknai आरो वो जेबो सिलेक्शन न आजागो चिनि मेडिकल टीम मतंनाय बनि फिटनेस चेक खायाखै बंगनि सिलेक्ट नाय तै आजागो वो थंपुरव जेकुनु चिनि प्लेयर्स अफ बंगनि इंजर्ड खा आन बागैबो इंश्योरेंस दंनाय मैक्सिमम बरक 2 लाख बरक इंश्योरेंस माननाय आबन बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स अकाउंट आधार कार्ड बंगनि परमानेंट एड्रेस नि प्रूफ अमर खलाय जानि जे डिस्ट्रिक्ट बरन डॉक्यूमेंट सबमिट माखलाय कोनो बॉयज लेवल लातंग थंतिनि एज बार क्रि बुफुन सिमे के खेला चेंगजने नभेम्बर नि फर्स्ट वीक नि सिमिव
जों डेट फिक्स खालायाखै जों देसा हायनोहाय जों अफिशियली एनाउन्स खालामफिनाय तब जों नभेम्बरनि फर्स्ट वीकनि बिसिङाव जों चेंनाय मैक्सिमम कयटा टीम मान मैक्सिमम जों 10टा टीम आबन बिसिं अलरेडी जों टीम 10टा टीम फिक्स खायका आजाव जों टीम नि बुंमो फारबाय क्या आबन नर्मल मीडियन थ्रु दिनो जों आबो जों आवाय खेलाय रिजांनाय नॉट आउट खेला आबन सुपर लीग नाय नाहारमुताम चिन नाहारमुत अमन तंनाय जे चिन आम जायो चिनि ताबुक कामे आमसे गुरि नाय गे जों गोबां मा चिनि युथ दं नुगो जे ड्रग्स बाय बरक कुबुलै गोबां मा काहाम परिजाक चिनि सिक्लारो काहाम स्कुल पर तंनाय चिन सरायरो कामे आम जायो ड्रग्स बाय कुबुलै गोबां मा देराय तंमन नुजागो गयसिं जेफ्रो कायसा थमुगो कम्पिटिशन खालायो जों बरनति खालाय मानाय आफुर बंनि सागबो काहाम तंनाय खा काहाम तंनाय लाम काहाम सगैनि बर बंनि सागनि केरियार बागै बर वान सुगि माने जरा माननाय फिटनेस तंनाय आम जायबो काहाम तंनाय एरिया डेभलपनाय अमायके जों तिरक जों खेलानि बिसिंतिबो चिनि युथ समनो परनो जागरुक खालायो बंनि केरियार सामनानि बागै जों कायसा लामा सानबायमान थांनानै जाखा खुमलुं स्टेडियाम ना थांजांनायबो सेमिफाइनल्स में खुमलुं स्टेडियाम थुनाय आबोर सिगांगै जों जान डिस्ट्रिक्टआव जों मार्च चूज खालायनाय बो मार्टो बो एरिया बो टीम नो हंगे जों आरो मथंगि मान आबो जों फ्लोर चार्ट खायाखै जों ऑफिशियली नंग थ्रुतिनो जों आबनो एनाउंस खालायनाय प्लेयर नि मिनिमम एज नो बा सर गेम्स नि अब रूल रेगुलेशन बो बाहाय रूल्स रेगुलेशन का जों गाइडलाइन केस नाम दङ अब जों ऑफिशियली जो जाग इंस्ट्रक्शन होनाय आर गाइडलाइन तंनाय चिनि बिनि इंश्योरेंस बगे बो टाम डॉक्यूमेंट सबमिट खालामनाय दा बिनि ऑनरियम हामनानबो जों ऑफिशियली बिनि मंथली ऑनरियम हाबथानाय आबन बाय बिनि बैंक अकाउंट ड्रग बिनि आधार कार्ड प्रूफ ड्रग आजागो बो सबमिट मा तो सेमीफाइनल नि सिमी दा रूल्स एंड रेगुलेशंस जामन बो डिसिप्लिन फॉलो खालिया आंगै आ डिसिप्लिन फॉलो खायंगा बो ताम पनिशमेंट तंग अब गोबां मा डिटेल्स आजागो न जों इंस्ट्रक्शन जे गायसा लिस्ट नामे आको जों अब ऑफिशियली जों अब चिनि मीडिया रम थ्रु दैना जों अब न आवे खायने सार सेमीफाइनल नि सिमी के खुमलुं स्टेडियाम मो सेंनाय हाजा सेमीफाइनल खुमलुं बट चेंगमानि हंगे जों खुमलुं के सेंनाय इनोग्रेशन और खायबे के सेमीफाइनल सिमी के और तैसे फिनाय आफाय बार के खेला के माने जत डिस्ट्रिक्ट न थुंजाना है डिस्ट्रिक्ट जेबरो सेमीफाइनल फाइनल संगाय जान डिस्ट्रिक्ट चूज खायनाय मार्ट बो जागो मार्ट काहाम तंकु आ जागा जों चूज खाये बो टीम मोनथनाय आबो सेटअप फ्लो चार्ट खायाखै जों ऑफिशियली आमनो जों अनाउंस खालायनाय স্যার এই টুর্নামেন্টের উদ্দেশ্যটা কি স্যার এই টুর্নামেন্টের উদ্দেশ্য হলো আমাদের যুবকদেরকে জাগরুক করার জন্য যারা এখন আমরা অনেকে দেখতে পাই যে গ্রামে গঞ্জে আমরা তিরিসে হাবং ফাইমানিয়াগুলো जों बेलायखनो चिनि स्पोर्ट्स न एबा चिनि सिक्लारनो जों प्राइवेटली दङ चिनि महाराज एबा चिनि बरंगनां सीएम दे जतो एंटरटेन जों साइमन आगिव बादरकाट सिम कायसे स्पोर्ट्स स्कुल दङ नि बेयाव तागलाय चिनि बुबागरा नाइकलफां चिनि ऑनरेबल सीएम ने दिदुल मुंबाय स्पोर्ट्स डिपार्टमेंट बेदाग नि बखाक्ति प्रोजेक्ट्स नामै जों तागलाय तीनटा स्पोर्ट्स स्कुल मानखा तीनटा स्पोर्ट्स स्कुल अमन त्रिपुराव एडीसी नि पहिला हिस्ट्री व अमन नै जे स्पोर्ट्स स्कुल थाइस खुलगना थाङै दङ तीनटा जागावंखा अम बेबक चिनि युथ सम बगै चिनि फ्यूचर चिनि थंग्रो नं बगै अ प्रोजेक्ट नि बगै टोटल बजेट बेसेसा अब 9.5 थंग्रो नं नि बगै सर फुटबल करि तै बसकंग तम थंग्रो नं बगै तो जों फुटबल नि बादे जब क्रिकेट थंना क्रंग थं बंग बगै बसं स्टेडियम सामना बगै कैसा बीसीसीआई अप्रूव नि बगै कैसा जों प्रोजेक्ट पाथुदा दङ सागनो त फाइंगा स्टेडियम माननाय अब चिनि स्पोर्ट्स स्कुल फाइंगा स्पोर्ट्स स्कुल गोबां मादा एथलेटिक्स थुं चिनि फुटबल थुं गोबां माजे आइटेम्स दं माने आजागाबो जों बनो एड खालायनाय तै अब वान सुबि दं जे स्पेशली आन कैसे वान सुम दं चिनि टीटीएडीसी कैसे वान सुम दं जे चिनि युद्र बेलेकन एक्सपर्ट शूटिंग रगो आर्चरी न जों बाहे प्रमोट खायमा चिनि युद्र न अब जों कैसे वान सुबि दं फियाबा जों लिमिटेड फंड बिसिंग जों खायनो मुसुबन खायमानिया गोबां मा जों प्रोजेक्ट पाथुदा दं चिनि स्विमिंग पूल थुं बैडमिंटन कोर्ट थुं भलिबल थुं बास्केटबॉल थुं तै चिनि इंडोर स्टेडियम त गोबां प्रोजेक्ट गोबां मा जों कोटि प्रोजेक्ट पाथुदा दं फियाबा जों अब सैंक्शन मायने बगै जों आमनो इम्प्लिमेंट खायमाया बाट जों साइटुबै दङ चिनि बुबागरा साइटुबै दङ चिनि ऑनरेबल सीएम साइटुबै दङ जाहाथे चिनि युद्र न जों बसकंग बाहाके जों थमुन हापर तुबै बरंनि शाक हम तनिमान बरं कैरियर्स नामन अब जों बेलेखाने टीटीएडीसी हाबं साइटुबै आसा मुसुम माने टीटीएडीसी हाबंनि फादार हास्टेलाव थांनाय रखमनि पयजन आरो फनसा
Chinara TTAADC habang hinta jeng patar hawa matnani hinta jeng kebang ma barang sponsor khai hor. Ya kebang ma jeng thane bisirago ba jeng initiative na tongo jeng ta thungnai tongo jeng nanai tangke joto joy head thane jara ba jeng handicraft khoroksa thungna phaimani mandai ni rai bo Dubai thungna thangka jeng mono sponsor ba khlaikia but oma ha jeng mane players mai ko jeng handicap teams nami jeng mo matnani moto but phaikya hanga ke jodi bo kurungmai tongai tonga jeng always jeng ADC logi tongo Chini ADC sing always logi tongo je om hai kam players som ba jeng bon ko ju snam na bole thane jor khoraksa borok bo phatar ha thungnan ba jeng sponsor san pa ke khoraksa mandani jarai bono jeng sponsor ka baire bo mothna roka sa takle bode oma ke thung rung ba thungman bisinte kurung no taisa phata haste rogo je hapang bisinte rogo oma jeng sabu all players som bisingo kurung ni bising kurung ko kha oran jeng nugui thane jin chini players sung bahai ke jeng borong develop het langnani obo kaisa jeng sep sap dorinani aba sini bwskangma sini youth somna jeng tebo kaham platform sanani obo thumuni bisin dina jeng obo jeng chini players on jasa khaiman Tripura haste o busuk joratri koi busuk number rok tamu solui tong prat addicted omo to medical department health department box sina drug addiction